खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आं जि जायगायाव थादों बे जायगायावहाय थान्दा जागासिनो दङ आरो अखा हानायनि उननिफ्राय बेयावहाय जोबोद थान्दा, बेनिखायनो न' सिङावब्लाबो आङो नैबे जेकेटखौहाय गाननानैहाय भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बर'नि गेजेरावहाय जि पलिटिक्स सोलिलायगासिनो दङ सानै दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय बिनि सोमोन्दैनो आं फंनैसो भिडिअ लानानै फैनाय जादों रायजोफोर। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायनांगोन होननानै। रायजोफोर बिनि सिगां आङो जोंनि बारग'शिब हाग्रामा महिलारि सारनि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङावहाय हगारनानै होग्रोनाय जासिगोन। फै जोङो अब्ला बिथांनि भिडिअखौनो खोनासंग्रो दिनै ससे। हेलिकप्टार লাগে দরকার নাই এতিয়া গাড়ী আছে গাড়ী দি যাম ধনৰ বিৰাট অভাৱ আমাৰ ধন নাই এতিয়া ধনৰ বিৰাট অভাৱ আমাৰ ধন নাই এতিয়া কোনো ৰকম কষ্ট কৰি পাৰ্টি কৰি আছে কৰ্মীসকলে কষ্ট কৰি পেলাই কাম কৰি আছে ধন নাই আমাৰ বিপিএফ দলৰ কোনো কৰ্মী বা কোনো MCLA বা MLA সকলৰ লগত একদম ধন নাই। আমি বিচাৰি আছো কোনোবা দাহাৰ দিয়ে নেকি কোনোবা লোন দিয়ে নাকি এইটো আমি বিচাৰি আছো। এই ধনটো ঘূৰাই নাপাব, ধনটো কেনেকৈ ঘূৰাই পাব? যোনে এপ্লিকেশ্যন দিব এইটো আমাৰ পাৰ্টি একাউণ্টত সোমাব 2 লাখ টকা। আবেদনৰ ক্ষেত্ৰত নামত তাৰমানে যিসকলে আজিৰ দিনত এক্সিষ্টিং MCLA হৈ আছে, এক্সিষ্টিং MCLA সকলে কোনো এপ্লিকেশ্যন দিব নালাগে, সিহঁতে এক্সিষ্টিং হিচাপে টিকেট পাবই। যিমান আছে এক্সিষ্টিং MCLA সকলে নতুনকৈ আবেদন দিব লগা প্ৰশ্ন নাহে, কিন্তু যিখিনি খালী আছে যেনেবা আমাৰ লগত এতিয়া 10জন MCLA আছে, 10জনৰ মোক লৈ পেলাই 10জনে এপ্লিকেশ্যন দিব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু বাকী সমষ্টিবিলাকক এপ্লিকেশ্যন দিব লাগিব। এই ধনটো ঘূৰাই নাপাব, ধনটো কেনেকৈ ঘূৰাই পাব? যোনে এপ্লিকেশ্যন দিব এইটো আমাৰ পাৰ্টি একাউণ্টত সোমাব 2 লাখ টকা। এইটোৱে দেই। নেকি আপোনালোকৰ ধনৰ বিৰাট অভাৱ আমাৰ ধন নাই এতিয়া কোনো ৰকম কষ্ট কৰি পাৰ্টি কৰি আছে কৰ্মীসকলে কষ্ট কৰি পেলাই কাম কৰি আছে এইটোৱে ধন নাই। আমাৰ বিপিএফ দলৰ কোনো কৰ্মী বা কোনো MCLA বা MLA সকলৰ লগত একদম ধন নাই। আমি বিচাৰি আছো কোনোবা দাহাৰ দিয়ে নেকি কোনোবা লোন দিয়ে নেকি এইটো আমি বিচাৰি আছো। কোনোবা যদি আমাক লোন দিব ইচ্ছা হয় দিব পাৰে, কোনোবা যদি ধাৰ হিচাপে দিব পাৰে, বাছ এইটো। তথাপিও নিৰ্বাচনৰ কাৰণে নিৰ্বাচনটো পুৰা ফাটাফাটি আমি খেলিমেই, আমি জিকিমেই, আমি এবছলুট মেজৰিটি আমি পাম। তেতিয়াহ'লে এতিয়া BTC নিৰ্বাচনত হেলিকপ্টাৰ উৰাব নোৱাৰিব আপুনি। जों अब्ला मिथिबाय जोंनि BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा माखासे समनिफ्रायनो बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ आरो बिथाङा लाजिनो रोङोना रोङा आं बेखौसो साननो रायजोफोर। गावनि सिङाव थाखोमानानै थानाय जे हाग्रामा महिलारि सारा BPF पार्टिनि थाखाय मोनसे आयेन दादों, बे आयेनखौनो बिथाङा ससियेल मिडियायावहाय लाजिया फांजिया बेखेवनानै होनायखौहाय जोङो नुनो मोनदों। अब्ला बिथांनि गोसोखौहाय जोङो नुयो जे बिथाङा रांनि उन खारग्रा सासे चिफसो रायजोफोर। अब्ला बिथाङा रांनि थाखायनो हारिखौ फानग्रा आरो रांनि थाखायनो बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बायजानानैहाय बर' हारिनि थाखाय असान्ति रायजो सालायनायावहाय सुबिदा होयो। दा जों बेखौसो बुंनांगोन। दिनै जोङो नुनो मोनदों रां नङाब्लानो BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जेबो खामानि मावा। दा जोङो खोनाखाबाय सिगांनि समावबो 1.5 लाख बिथाङा लाखायोमोन होननानै बुंबाय, नाथाय बेबाराव आरोबाव 50,000 बारायबावबाय। अब्ला सानदो नोंसोर दा 2 लाख जाबाय। दा जायफ्रा BPF पार्टिनि थाखाय केन्डिडेट जानो गोसो नोंथांमोना 2 लाख होब्लानो केन्डिडेट जानो हागोन होननानै हाग्रामा महिलारि सारा क्लियारलि बाथ्रा बुंनानै होबाय। दिनै बेसेबां लाजिसिंसिं। बै समनिफ्रायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुङाखै, नाथाय दिनै बायद' मा खारनै गावनि पार्सनेलि जि आयेन दानानै दोनदों बेखौहाय माबोरै बियो फोरमायनानै होखो? जानो हागौ बिथांनि आखायावहाय रां गैला, रानलांगासिनो दङ, बेनिखायनो दिनैहाय बिथाङा केन्डिडेटफोरनिफ्राय जे रांखौहाय इंक्रिज खालामनानै होदों बेखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। जों जोबोद लाजिनो गोनां, लाजिथावना बे बाथ्राया। दिनै गोबाव समनिफ्रायनो जोङो खोनानो मोनदों BPF आरो UPPF
मोननैजोंहाय ज' जायोब्ला मोजां होननानैहाय रायजो राजाफ्रा बर' हारिनि जेसेबांखि रायजो राजाफोर दं बर' फिसाफोर दङ खौसे जानायनि थाखाय बाथ्रा बुंगासिनो दङ। नाथाय बिसोरनि गेजेरावहाय सोरबायदि लिडारा खौसे जानो गोसो गैया बेखौबो नोंथांमोना खोनाखाबाय आरो जोङो नुखाबाय। अब्लाबो आङो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि जि मोन्दांथि आं जे सानदों बेखौहाय आङो रायजो राजानि सिगाङावहाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिना होनो सानबाय। रायजोफोर खोनासं, आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंदों। বিটিআৰত বড়োলেণ্ড আন্দোলনৰ পটভূমি এই সংগ্ৰামৰ মাজেদি জন্ম হোৱা BPF UPPLক আমি আহ্বান জনাইছিল যে ঘৰত ভাই ককাইৰ মাজত ভাতৃৰ মাজত যদি সদায় সংঘাত কাজিয়া হৈ থাকে, যি ৰাজনীতিক সংঘাতৰ কাৰণে 150-200 মানুহ বিনা হকে সাংবাদিক, শিক্ষক, সমাজসেৱক মৰিব লগা হ'ল, সেই সংঘাতটো আৰু আমি বিচৰা নাই। তো আঞ্চলিক ৰাজনীতিক দল একত্ৰিত হৈ পেলাই আগবাঢ়ক, সেইটো কাৰণে আহ্বান জনাইছিল। আৰু এতিয়া আমি দেখিবলৈ পাইছোঁ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেই এটা যি প্ৰক্ৰিয়া তেওঁ এইটো নস্যাৎ কৰিছে। বাই ইলেকশ্যনত তেওঁ এই দলক সেই দলক মানে দুখ দি পেলাই সেই যি এটা প্ৰক্ৰিয়া, মই স্বয়ং হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক লগ ধৰিছিলোঁ যোৱা মানে ছেপ্টেম্বৰ অক্টোবৰ মাহত এবাৰৰ কাৰণে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগতো আলোচনা কৰিছিলোঁ। আন নেতা ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, খাম্ফা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া, চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, ৰঞ্জুৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া সকলোৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰা হৈছিল, যাহাতে এটা বুজাবুজিৰ মাজত এই ৰাজনীতিক যি এটা প্ৰক্ৰিয়া সেইটো আগবাঢ়ি যায়। কিন্তু তেওঁলোকে যি এটা চিন্তাৰে নস্যাৎ কৰিলে, ইয়াৰ পিছত আৰু আমি এতিয়া পুনৰ চিন্তা কৰা নাই। সময় আহক, নতুন বছৰ আহক, তেতিয়া আমি চিন্তা কৰিবলৈ সাহস পাম। 2025ত যদি নতুন বছৰে আমাক মানে সাহস দিয়ে, তেতিয়া আমি পুনৰ ইয়াৰ কাৰণে কাম কৰিম বুলি আমি আশা কৰিছোঁ। नोंगौ जों खोनाबाय दिपेन बर' सारा सिगांनिफ्रायनो BPF आरो UPPL खौहाय ज' खालामनो थाखाय खौसे जानो थाखाय जोङो खोनाबाय थादों, रायलायबाय थादों होननानै मिथिदों। नाथाय फाइनालि जोङो मिथिनो मोनबाय BPF पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारी सारा गनायनो गोसो गैया। फैबाय थानाय 2025 मायथाइसिमहालागै बिथाङा जेने थेनेब्लाबो जुजिथाबबाय थागोन, बेखौहाय जोङो क्लियारलि बुजिनो हाबाय रायजोफोर। दा बिथाङा हारिनि थाखाय सानाखै, बियो रां रुफा धोन दौलतनि थाखायसो बिथाङा सानदों। मात्र बिथाङा खुगायावल' हा होगोन होननानै बुंदों, खुगायावल' हानि पाट्टा बानायनानै होगोन होननानै बुंदों, खुगायावल' सुपार 50 बायदि बिथांखिखौहाय मावफिनगोन होननानै बुंदों। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय सुपार 50 बुंदों बिथाङा दै। नाथाय बे सुपार 50आ गोदोनिफ्रायनो जुदि हाग्रामा महिलारी सारा 2003 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइसिम जुदि मोजाङै सुपार 50 बायदिखौहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिफ्राय सुबिदा होनानै होयोमोनब्ला, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होयोमोनब्ला, दिनै जोंनि बर'नि गेजेरावहाय बेसेबां IAS अफिसार, IPS अफिसार, डक्टर, इन्जिनियारफोर दिनै उजिगौमोन। दिनैसो प्रमोद बर' सारनि दैदेननाय UPPL गभर्नमेन्टआ बे थांखिखौ लानानै जे खामानिखौ मावफुंबाय, बेखौ दिनै फल' खालामगासिनो दङ। बियो सिगांनो मावनो हायोमोन, मानो मावाखै? दिनै कुइसना बेसे रायजोफोर, नंगौना नङा? नोंथांमोना थार सानदों ना नंखाय सानदों बे बाथ्राखौ? बै समावनो बियो सुपार 50 दंखायोखौ नुखानानैहाय बेबायदि सुपार 50नि मोनसे मिशनखौहाय बिथाङा मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोमोनब्ला, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि फरायनायखौहाय उफुद्रुत खालामनानै होआमोनब्ला, दासिमहालागै जोंनि बर'नि गेजेरावहाय गोजौ लेभेलावबो सासे दैदेनगिरिफ्रा दिनैहाय एभेलेबेल जानो हागौमोन रायजोफोर। नाथाय हाग्रामा महिलारी बायदि मोनसे BPF उफुद्रुत रायजो सालायनायनि थाखाय दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गोजौ बिजिरसालियावबो जायगा मोनाखै। बर' हारिनिफ्राय गिदिर गिदिर बिजिरसालि कर्टफ्रावहाय जेबो सुबिदा मोनाखै। आरो जोंनि बर'नि गेजेरावहाय IAS अफिसार, IPS अफिसारफ्राबो आखाइ मुथायावनो सानब्लानो मोनदों। दा बेफोरबायदि जाथाया सोरनि थाखाय जादों? UPPLनि थाखाय ना BPFनि थाखाय? नोंथांमोना फिननाय हरब्लानो जाबाय। दिनै जों नुदों जोंनि बर'फोरनि गेजेरावनो दिनैहाय
माखासे हारिनि मानसिफ्रा रायजो दाबिगासिनो दङ अब्ला बैसोर बायदिया खौसे जानानै बर' हारिजोंहाय नांनो जुजिदों नाथाय जोंनि बर'नि गेजेरावहाय मोननै पार्टी जानानै गावस्रा गावस्रि जाबाय थानायखौसो जों नुदों दा बैसोर बायदि मानसिया जोंनि बर' हारिनि खौसेथिया लोरबांथि जानायनि थाखाय खौसेथिखौहाय लोरबां नुनायनि थाखाय बिसोरो जुजिगासिनो दङ नोंथांमोना नुखादों आं रावखौबो नाम मुंख'वाखै नाथाय बिसोर बायदि मानसिया बर'निफ्रायनो रायजो दाबिदों दा बेफोरखौहाय जोङो गैया खालामोब्ला जों बर'आ खौसे जानांगोन जोङो नुयो फुजा पार्टियावहाय गिर्जा मस्जिदफ्रावहाय थांनाय ज' सापर्ट खालामलायनाय नाथाय पलिटिक्सनि बेलायाव मानो खौसे जानो रोङा दिनैहाय जों नुदों इउपिपिएल पार्टिया खौसे जानो गोसो जादोंब्लाबो बिपिएफनि पार्टिया गाव हारसिंनो राजा जानोहाय थांखि लागासिनो दङ बिपिएफनि सिटनि मथेब्ला चिरस्थाय सारा जिबन गाव हारसिंनो रायजो सालायगोन रावनोबो बियो सुबिदा होआ मेन थांखिया हाग्रामानिया बेनो रायजोफोर दा नोंथांमोना मा बुजिखो नोंथांमोनासो मा सानो आंनि साननाय मथेब्ला हाग्रामा महिलारि सारा रावनोबो सुबिदा होनो साना बेनो बिथांनि मेन थांखिया बेनिखायनो आं बुंदों हाग्रामा महिलारि बायदि सारा जोंनि बर' हारिनि गेजेराव बा गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेरावहाय सिब जानो जेबो समाया गुबुन हारिफ्रालाय सापर्ट खालामखागोन बर' हारिफोरखौहाय बर'फोरखौहाय गावस्रा गावस्रि खालामनो थाखाय बिसोरो सापर्ट खालामखागोन बिसोरो जाय लिडारा मोजां नङा बेखौसो सापर्ट खालामगोन जाय लिडारा मोजां बेखौ बिसोरो सापर्ट खालामनाय नङा बर' हारिनि अनगा गुबुन हारिया बर' हारिखौहाय नायनो हाया बर' हारिखौहाय बिसोरो जेब्लायबो खौसे जाजानायखौ लुबैया बेनिखायनो बिसोरो हाग्रामा महिलारि बायदि सिटखौहाय सापर्ट खालामगोन रायजोफोर प्रमद बर' सार बायदि सिटखौहाय बिसोरो सापर्ट खालामनाय नङा रायजोफोर भिडिअआबो बिसिखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि